खुलुमबाय बयखौबो फिट खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय। दायो मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोननि सेराव फैलायबाय। दायो आं नै दंफैयो माने बाइयाटा-चरियाली कलेजाव फैदों आरोना। दायो माने आं ड्राइभिंखौ एसे देखायनो हायासै, माने हमग्रा मानसि गैया नालाय मानसि लाना फैदों। सिस्टार सासे माने बे कामरुप कलेज होननायाव माने दोनफैदों हस्टेलाव आरोना। लोगोफोर आं जा एसे हायो देखायनो लांनो नाजागोन, नोंथांमोना बिदिब्ला स्किप खालामजासै नायलांबाय थादो। नै हस्टेल बनायगासिनो, बेनिफ्राय बै सिगाङाव दङ, बे सिगाङाव दङ कलेजआ, कामरुप कलेज। ओमफ्राय दायो नै मानसिफ्रा फैगासिनो आरोना। बेयाव माखासे गारिफोर नेगासिनो दं। हस्टेल गारिखौबो पार्किं खालामजोबना दोनदों मानसिफ्रा। कामरुप कलेज नोंथांमोना गरमजों माने सान्दुंआनो बिराद गोसाथार, नैथिंबो सान्थियानो गैया माने थानो। आं दा नै बिफां सायाव माने दंफैयो, बे सिङाव जिरायना दं। बारानो बारा नांबावाखै। नोंथांमोनालाय बोरै दं? नोंथांमोना थानो हादोंना सान्दुं गोसायाव? अननानै कमेन्ट खालामहरदो बोरै सान्दुं गोसाया। जोंनिथिंबो माने बिराद बारिनो हमबाय, सान्दुङा सानफा एफा बारिलांबाय थादों। माने गरमा माने गोलोमदै हुगाराबानो जाया, माने लोगो लोगो गोलोमदै बोहैग्लाबबाय थायो। माने मा बुंगोन आरोना लोगोफोर। माने आङो जिखिनि भिडिअ होगोन नंदोंमोन, बेखिनि भिडिअखौ आङो लानो हायासै, भिडिअ खालामनो हायासै। बिनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव सरि निमाहा बियो। नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा होदो। माने भिडिअखौ आङो लाबोनो हायासै। माने आंबो माने बिदि ब्लग लानो होननानै थाङाखैमोन नालाय, बुहुद माने मानसिसो लांदोंमोन आङो, सिस्टारखौ बेसिम। आरो आङो बेयाव सिस्टारखौबो खेबनो हायासै, माने बिसोरो लाजियो। आरो माने बेयाव दोननो थांनाय हिसाबै आरो मालायनि आन्दारावसो थांनायथ', थारमाने भिडिअखौ आं लानो होनब्लाबो लानो हायासै। बिनि थाखाय आं आरो खेबसेबाव निमाहा बिबावो। नोंथांमोना अननानै प्लिज स्किप खालामाजासे थेवब्लाबो नायलांदो, जि एसे भिडिअ होदों बेखौनो नायलांदो लोगोफोर। मा होनो, नोंथांमोना जेबो गाज्रि मोननांला। आं नेक्स्ट भिडिअ लाबोनो नाजागोन। नैबे खेबसेनि थाखाय आं सरि बिबावबाय। माने बेखौ मा बुंगोन लोगोफोर, बाइयाटा-चरियालीनिफ्राय फैबाय, फैनानै बिनिफ्राय आङो फैग्रि माने फुरा गरमजों मेंनायजों फैनानै माने आं उन्दुना थाबाय। थानानै बिनिफ्राय सिखारनानै दुगैस्रांनानै दासो नै फ्रेस जानानै माने भिडिअखौ लाबाय आरो लोगोफोर। माने एसे बेखौनो आङो फोरमायनो होननानै लाबाय भिडिअखौ। बिनि थाखाय आं निमाहा बियो लोगोफोर। माने थेवब्लाबो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। माने आं बारा गोलाव खालामला, दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो होनना सानबाय लोगोफोर। बिदिब्ला अननानै लाइक, शेयार आरो कमेन्टखौ खालामनो दाबाव, आरो लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय था। आङो भिडिअखौ नेक्स्ट टाइमाव जेसे हायो लाबोनो नाजाबाय थागोन। एबारनि थाखाय आं थारमाने
सरि बियो आरोना लोगोफोर, गाज्रि दामोन लोगोफोर। आं माने बेखिनिखौ दोननानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय, सि इउ।